আজি বিটিআর পাইছে এই বিটিআৰৰ শক্তিত কি দফা আছে সেইটো গোটেই সাকসেস হোৱাৰ পিছত আপুনি চাওক অটোমেটিক বডলেণ্ড সেপাৰেটেড হ'ব পুনৰ হাগ্ৰামাৰ মুখত हेलो लोगोफोर नोंथांमोनाथ' नायलांखाबाय बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना मा बुजिखो नोंथांमोना गोथौयै सानना नायदो आरो दा बुंदो मा बुजिखो नोंथांमोना गावबा गाव सानदो लोगोसे आङो आंनि साननायखौ नोंथांमोननो फोरमायहरनोसै बिथाङा बुंदों जाहैबाय बडलेण्ड माबा बिटिआर मोनखांनायनि उनाव मा गासैबो बिटिआरनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामखांनायनि उनाव मा होनो बिटिआरनि माखासे बुस्थुफोरा हारसिंनो अटोमेटिक जालांखागोन बडलेण्डआ जालांखागोन होननानै बिथाङा बुंदों मानो होनना बुङोबा बिसोरखौ इमप्लिमेन्ट खालामखांजोबनाय लोगो लोगो बे मोनफ्रोमबो मा होनो बडलेण्डआ जालांखागोन बेखौ जोङो दिनै मिजिं खालामदों गासै बिटिआरनि मानसिफ्रानो मोनथिखागौ दिनै बिटिआरआ बडलेण्डनि सेकेन्ड होननानै बेखौ मा होनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो मोनथिखागौ जे बडलेण्डआ अटोमेटिक जाखाबायानो बे जेबो गैला खालि जोंनो सिमा बर्डार इनार लाइन पारमिटखौल' जोंनो नांसिगौ बेजों लोगोसे माखासे पावार मोनफा मोननै पावारखौल' जोंनो नांसिगौ दिनै मा पावार दं ओरैबायदि जोङो एसपिफोर मा होनो डिसिफोर बेफोरखौनो कन्ट्रल खालामनो हानाय जोंनाव पावार दंसै बैफोर गासै स्टेटनि पावारानो जोंनियाव फैजोबखाबायानो होनजाखासै माने जोंनि एसे आसुगुर गावगासेल' नांसिगौ जायखौ बुङो जोंनि बर्डार एरिया जेरै इनार लाइन पारमिट बेफोरखौल' नांसिगौ बिथाङा बेफोरखौ नुखाजोबनानै बै बिटिआरनि सुक्तिखौ दिनै नुखाजोबनानै बिथाङा बुंदों जे बे जेब्ला बिटिआरआव मा मोनदों बेखौ कमप्लिट खालामजोबखांनायनि उनावनो अटोमेटिक बडलेण्डआ जागोन होननानै बिथाङा बुंदों नाथाय दिनै फैयै बिथाङा माखासे सानबाय जे गावनि जाख्ल'नाय गावनि बिटिसिनि माखासे जाख्ल'नायफोरखौ नुनानै गावबो नुनानै मेगनजों नुनानै बायचान्स आं जेनेबा माबा मोनसे जानो हागौ आरो इयुनाव फिउचाराव माबा मोनसे जानो हागौ साननानै बिथाङा दिनै बिटिसिनि मा होनो इलेक्सनाव बा दानि इलेक्सनाव ओरैबायदि एकदम थैख्रां थांख्रां बिथाङा जुजिगोन आरो बायदि मैया रावजों नंथारि रावफोरखौ बुंनानैबो बिथाङा दिनै मा होनो बिटिसिखौ दखल खालामफिननो नाजागोन आरो बिटिआरनि सासे राजा जानो बिथाङा आरो सानबावदों बिथाङा गाव माबायदि बेबायदि सानदों बे गावनि खोथासै बिथाङा नाथाय दिनै रायजो राजाफ्रा बुजियो नंला बुजिखाजोब्बाय बेखायनो बियो जेननायनि लामायावखासै नोंथांमोना गोसोखौल' थांलाय फैलाय दाखालामसै बिथाङा गावनो बुंखाबाय नाथाय दिनै बिथाङा इलेक्सननि थाखाय बायदि मैया राव बुंदों आरो जायखौ बुंदों मा होनो बिटिआर सुक्तिया मोजां नङा होननानै दिनै बुंफ्लानांगौ जाबाय बै समाव बुंब्रबफ्लांदोंमोन दा मानो बुङा आं सानो बियो बायदि मैया माने बुंफ्लांबाय थायो आरो बेयो ओरै बुंब्र' माने नैबे खम नालाय माने बुंफ्लांलाबाय थायो आरो मानसिया नोंथांमोनाथ' साननो हाजोबखाबाय जानांगौ दुनियानि मानसिफ्रानो दिनै बिटिआर सुक्तियाव मा दंमोन मा गैयामोन नाथाय गोबां मानसियाबो बेबायदि जेरै दा हाग्रामा महिलारिया बुंदों मा होनो मोनसेल' मोजां जादों बे जाहैबाय एनडिबिफोरखौ गान कालचारनिफ्राय फोजोबनो हादों बिदिल' होननानै बिथाङा बुंदों बैखौ लानानैनो माखासे बिनि फलोवार्सफोरा बायदि मैया राव बाथ्रा बुंफादों बिथां बुंनाय बायदि बुंदों नाथाय बिथांमोना सुक्तिखौ नायदोंना नायाखै सुक्तिनि मा दफाया हाबफाना दं बेफोरखौ मोजाङै नायाखै जानो हागौ नायदोंब्लाबो माखासे गामियारि मानसिफोरा गोबां मानि बेफोरखौ मोनथिया आरो बुजिया बेखायनो बिथांमोनखौ जानला मोनला राव बुंनानै माने थगायनो नागिरदों आरो नाथाय माखासे गोरों सुबुंफ्राथ' मोनथिखाबाय नाथाय गामियारिनि सुबुंफ्राबो गामियारियावनो बांसिन जेबो मोनसिनाखै जेबो जासिनाखै डेभेलप जासिनाखै टाउन एरियायावथ' जाखादों नाथाय बिथांमोना बैफोर बुस्थुखौ बुजियाब्लाबो दिनै बिटिसि खुंथायाव 17 बोसोर जाबोदोंबाबो 17 इयार्स जाब्लाबो जेबो डेभेलप जायैखौ गामिनि मानसिफ्रा नुखाबाय बुजिखाबाय बै बिटिआरनि दफाफोरखौ मोजाङै बुजियाखैब्लाबो गामियारि बिथांमोना माखासे रोङि सुबुंफ्रा बा एसेबां बुजिस्लाबै सुबुंफ्रा मोनथियाखैब्लाबो बिथांमोना हारि आरो हादरखौ मोजां मोननायनि थाखाय बिथांमोना सोलायखाबाय आरो बिथांमोना बुजिखाबाय जे जोंनियाव डेभेलप जामाराखै नंगौ दाबफा दाबनै जायगायावल' डेभेलप जादों जाय लिडारफोर बिसोरल' डेभेलप जादों लोगोसे गावसिनि नांगौ बायदिल' खालामना लादों गावसिनि गथ' फिसाफोरखौल' मोजां स्कुल कलेजफ्राव इन्जिनियार कलेज बायदि बायदि कलेजफ्राव फोरोंहैनो मोनदों नाथाय जोङो मोनाखै सोरबाया बन फानदों बाक्सा जिल्लायाव नोंथांमोना निउसाव नुखाबाय जानांगौ बेसेबां खस्थ' खालामनानै फरायनांदों बेखौ नुजोबखाबाय जोंनि गामिनि मानसिफ्रा बेखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों जायखिजाया बिथांनि बुंनाया बेबायदि रावा बिराद लासिं सिं जादों नोंथांमोना नायबानो जाबाय दा आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना गोसोखौ सोलायनाङा बिथाङा अलर फलर बाथ्रा बुङो दा नोंसोर बुंनायाव नुखाबाय बाय बाय